आजोलि औ आं दिनै गोबाव जाबोनो हागौ आइजों नोंजों ओंखामखौ खुरना जाग्रोबानो जाबाय आंखौ नेबाय थानाङा औ जागोन दे आं थांनोसै दे थां आयै मा माथो लाबोखो नासो लाबदां आफा मैथा जानो मोनजाथारियाबो गोबावसै नालाय आं दिनै गोबाव जाबोनो हागौ आयै मानो आफा माबाफोर खामानि दं नामा औ आयै बिगुमाया आंखौ गुबुनाव लांफायोनो दे आफा थां नाखौसो मोनजालांनाय नंला माथो जेबो नङा नोंसोर सानैजों संनानै जादो आं थांनोसै दे थां आफा बिहामजो बिहामजो मा आयै नै आं ना लाबोदोंमोन नाखौ सायफै ए दानो सफैबायबो हेलौ आदा हेलौ फैदोंना बेकारा फैदोंमोन आदा माथो बुंखो बिखौ फाहामस्लायस्लाय गोदान बायनायानो गाहाम जागोन होनना बुंदों माथो र' होमबा दसे थाथ'नो हो आं थांगासिनो दे होमबा फै आदा दे आजोलि बबाव थांनो ए माथो रिन्दावसो हारसिं नामा औ सासे लोगोनाव थांदोंमोन आं गारि नेबाय थादोंमोन फैला माथो गंसेबो फै आंजोंनो थांफानो हागोन गाखो थौ अब्लालाय नोंजोंनो थांफानोसै आं बेवहायनो लाखिदो रिन्दाव ए मोनबायानो औ नोंना सिगांनि फन नाम्बारानो दङ ना औ बेनो दङ माब्लाबा फन खालामगोन दे मोजां गाज्रि खबर लानो दे हरबानो जाबाय दे अब्ला आं थांसै दे थांदो अब्ला दे आइया ओंखामखौ जालांला नामा जाथ'ला बिहामजो उखैनाय मोनाखै दा फैनानै जाफैसिगोन बानलु संख्रि गैयामोन आयै मा गैया लाबोनोसै आङो दा हेलौ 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 नों आजोलि ना औ आंनो आं रायदाव नों मा खालामदों ए नोंसो दङ आंबो ओरैनो जिरायनानै खौरांफोरा मोजां ना नोंना दंथ'यो गेजेरावनो मोजांबो गाज्रिबो आंनासो गाज्रिथार मानोहाय सिंगेल ना इस नागिरना लादो आरो मा मोना माथो नागिरबाबो मोनगोन दे मानो मोनाखै नायसनथारा माथो आंखौ रावबो सेंग्रा मानसिया आंखाल गैया दे नायसनथारा माथो रावबो रिन्दाव दोनथ' दे मोनसे खामानि दङ दा हरफिनगोन आं दे होमबा आदा बिलिफां फैदों फै जिरायफै जिरायथ'लायला आदा दे होमबा आं गुबुनावसो थांनो ओंखारदों आसु जाथारदों आदा
मैया साब्रै साबासो मानसि फैनानै फैसा बिफैदोंमोन 50,000 नांगोन गाबोन फैफिनगोन होननानै बुंदों गाबोन बिसोर फैब्ला फन खालामहर आं थांगोन जागोन दे आदा नोंबो गुबुनाव थांनो ओंखारदोंब्ला आंबो थांखानोसैथ' औ आं दख'ना बायनो फैसा नांगौमोन आजोलि मानोथो गोदान गोदान नांबाय थाखो गाननाय जोमनायावनो एसेबां फैसा गारोब्ला न'खरा बोरै सोलिनो हस्टेलाव गथ' सासे दोनहरदों दानसेयावनो बेसेबां फैसा नांगौ बेखौ साना नामा नों साख्रि मावनाय बायदिसो मोनदों नामा आंखौलाय 8,900 फैसायालाय बिसिनि जाना बिसि जानो होआबा होआ एसेबां बाथ्रा बुंनाङा नोंनि गोसोआ मानो बुजिया न'खरखौ सान थाइसे थाइनै फैसा दोनथुमनायाबा इयुनाव मा जागोन माबायदि हिन्जाव मोनखो आंलाय थारैनो न'खर फोथांगोन ना न'खर सिफायगोन साननानैनो सानस' हाला आं हेलौ हेलौ रिन्दाव मा खालामदों दङ बिदिनो गोदाव सोराव ओरैनो लोगो हमैथाराखै नामा सोरखौ गार्लफ्रेन्डखौ गैयानोबा आंहा गोदाव सोरावथार गैयासो जाबायगोन बे रिन्दाव आं नोंनाव फंसे बाथ्रासो सोंनो नायदोंमोन मा सों मा बाथ्रा सोंजागोन दे फैसा दंबा हरदोंलाय नांगौ जादोंमोन आंनो लांथ'नो हागोन दे माला नांगौ गाबोन फै अब्ला मुसलपुराव बिहामजो हो माखौ बारदावखो हेलौ हेलौ मा जाखो हाब माथो दानजालांबायसो बाबाजों रायलायदोंमोन आं सोरजों रायलायखुमाबाय थायो बेलाय आजोलि बबाव थांदोंमोन नों फनखौबो रिसिभ खालामाखै मानो नांगौ आंनि थांनाय थाङिखौलाय मा नोंबो मोना नामा नोंनो दख'ना बायनो फैसा नांगौ होननायानो है थां नोंसानो मानो नाङा आंनो नोंनि रावफोरा बारलांगासिनो दं रावखौ मोजाङै बाहाय साननैसोखौनो नेनो हाया नामा नों नांगौबानो मोनथारनांगौ नामा गथ' गोरलै बायदि संसाराव हाबबाय एसे बुजिदो गथ'नि उननि फारसे साननायनि सम जाबाय गथ'खौ गियान होनो नागारै नोंखौसो गियान होबावनांगौ नामा मा जाबाय थायो नोंसोरलाय मा जादों आफा जेबो जायाखै आयै रागाफोरखौ एसे हमथा आफा न' खाथिनिफोरा खोनाबा जोंखौ मिनिगोन ओंखाम खुरैदो आयै टिउसन दाला जागोन दे फिसा खुरैनि आं Paglia.
हेलौ हेलौ मा खालामदों? थोरसि सुदों दसे दोनथ' दे दावरगासिनो आं औ दे बिदिब्ला दे गाखोदो ओइ ओइ आइ ओइ ओ आजोलि आजोले बहा थांजोबदो बिसोरलाय is either switched off or not reached. बहा थांमारदो बिसोरलाय फना बक्सो माथो हेलौ न'आव दङना नोङो अ आदा आं गामियावसो दंमोन मामोन जों आइमोना बहाबा थांनो नों नुबाय बायदो नामा मादैखौ नुवाखै माथो बाजैखौसो सोरबा सेंग्राजों बाइकआव गाखोना थांफानाय नुदों सोर सेंग्राजों थांदों बिलाय मा मोखांजों सोमाफा मा जादों माबाफोर जादों नामा आजोलिया न'आव गैया आयै सोरजोंबा बाइकआव गाखोना थांफादोंनो फनाबो अफसो बहाथो थांबाय थायो बेलाय बेरायनायानो बांद्रायथार जाबाय आयै नोंनि आरो आंनि मान सन्मानखौ जासिगोन बायदि मोनबाय आं आयै मानसिफोरनि सिगाङाव माबोरै मोखां देखायबावनो फै आजोलिया फै जिराय जागोन दे गोरबोआव रेगामानि बे जोनोमा बोरै बावनो सावगारि नोंनि सावगारि नोंनि बिहामजोखौ लायफिननो थांसै थौ माबायदि गोसो लाना फिसान्दैखौ गारना थांनो हाखो बियो मायै गावनि गोसो बायदि थांथो बियो जेराव गोजोन बेयावनो थाहैथों बियो नोंनि गोसोसै आफा नाथाय आफा नों बेबायदि जौजों गोदोनानै थायोब्ला नोंनि फिसा आरो आंखौ सोर नायगोन लोंबाय थानांला आफा
नों आंनि गोसोखौ खामग्लि होबाय समायना नोंनि गाननाय जोमनाया हायना नोंनि महर मुस्रिया जानजि सेरे खानाय रुम्बा जारौ खावलाय मेगन गोरबोआव रेगामानि बे जोनोमा बोरै बावनो सावगारि नोंनि सावगारि नोंनि बिलिफां नों बेवहायसो औ आं जेरावबो नों नोंनि फिसा आरो बिमाखौ सानदोंना आजोलिनि थाखायनो नों जौ फाग्ला जानो सानबाय नामा आजोलिखौ दा बुंबावसै नोंनि बिमाया नोंनि जौ लोंनायखौ नुनानै मेगनाव उन्दै लानानै खामसालियाव जिरायनानै दङ दाबायदियाव नों जौ लोंनानै माबा मोनसे जायोब्ला नोंनि फिसा आरो बिमाखौ सोर नायगोन नों एसे सानदो बिलिफां आजोलियाल' हिनजाव नङा गाबोन लोगो मोनफिनगोन थारैनो बे बाथ्राया सैथो आजोलिया गोजान जादोंब्लाबो आंनि आंगो बिमा फिसाखौ आं गोजोनै लाखिनांगोन औ थांदिनि आयै आफा नों फैबाय थौ सिङाव थौ खुलुमबाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्टआव बुंहर आरो लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोसे गोदान गोदान भिडिअ नायनो थाखाय बेल आइकनखौबो थुनानै हो खुलुमबाय गासै नायगिरि नोंथांमोन जोंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहर आरो गोरोन्थिफोर जादोंब्ला गोदान लिरगिरि गोदान आर्टिस्ट होननानै नोंथांमोना जोंखौ निमाहा होनांगोन जों निमाहा बिनि थाखाय सिगाङावनो नोंथांमोना निमाहा होगोनखौ जों मिजिंथिनानै